फुंगाहाम ini je social media no social media bisingti je kubui kok no je prosar khai dongnai rok je phaiman jok ni no kule no ani khabai tai takarna mondol ni prop theke no kule no majano singtini je press meet khaina hne je nu phalmani o kaisa na bishoy sungjaton saimano samne sika khomulungo je dugandar जों रवि कुमार नि बुंसै मानो एक्स आसना फैनानै लसै बिनि प्रोजे खरमनि खरगम फायनाय दङ चमा बिनि प्रो बन बुखातो खाते लास मोमेन्ट बन गुलि को खाबाय रनि जे सालायनाय सगजरा जे खमल एरिया तुमफ्रालाय दंमोन म बिसयनो तुइनो संतिनो जागो कक्थाजे थाइनि सावैनाय पाब्लिक बुझि आंनि दंमोन बा पाब्लिक क्लियर नि आंनि दंखा आबनि कारणे जों बिनो बिसिंतै पाब्लिक नि थानिबा कक कसाना हानि जों तिनि मानन खानबो अच्छा जे घटना माने अमतो गुली काण्ड हता माने हमतै नै सोशल मीडिया बनुखा बा बरकनि बिसिंगो सामानि खोनाका आबो कि सयदा नर कुरकुइ जे सेमा खाबो कगलाय मानि एक्चुअली सिनि ओजे आसाम राइफल दुकानदार सिनिदा रवि कुमार नि खुक्ति बसुं सैमा गाव जागाव सिनि जे टमटम सालकनाय सिनि बिद्युत बाबू बिनि खुक्ति बो सैमानखा बिनि बग्रा जों खुक्ति बसुं सैमानखा अब जेमन खरगदानि बुङा जाव कासै फेका जेमन शहीद देबरमा बंगत मानदाय विधानसभानि अब टाका दिलानि सिनि सन्तोष देबरमा दंगनि सिन माने सैमानखा आरो पार्टी लेभेल जों कक सामान बिसिंति खायनाय जेमन सिनि पार्टीनि मुं सावैनाय सिनि दलनि मुं सावैनाय जाते दलनो बदनाम खायनानि पार्टीनो बदनाम खायनानि आवाहाय कायसा ब्रमनि चक्रान्त चालक जाक दीर्घदिन दमै जों सायमानो पुलिस जारा आरक्षा दप्तर जा तंनाय बरबो सायमानो जेमन शहीदनि जे बिषय गांगा अब जेहेतु मानदाय विधानसभानि भोटार बा मानदाय मण्डलनि प्रेसिडेन्ट बनो आबनो किलार फिगजन खायनाय आं शहीदनि परेव जेसिनि सन्तोष देबरमानि बेफारं गांके आं स्टेट लेभेलाव कक्स लाइमोन परेव माने कायसा पाब्लिक बुझि आं दं थाङा पाब्लिकनो क्लियारिफिकेशन खायदे होननाय साजागमनि कारणे आं तिनो नङिने मा सानानि थाङै दङ सन्तोष देबरमा बत माने बीजेपी नि मुं सावैनाय सिनि दलनि मुं सावैनाय बिभिन्न जागाव बरनो सिग्रुव दमग्रुव बा बिभिन्न भाबे माने कुकर्म चालगैनाय बिभिन्न माने सामसित्रा आबा एक्टिविटी फुंगैनाय र बिभिन्न भाबे खरसा फुरै दंमान बंलगिव आबा हेख्लायनाय समाजाव कायसा माने सिंगल खाय दंखा माने समाजाव कायसा मेसेज हामिया आबा हेख्लायनाय दंग संतंग रं बिसिङाव कायसा मेसेज दङै दंखा आसले शहीद ताई सन्तोष देबन बर प्रत्येक बीजेपी नि मेंबर एक्चुअली बीजेपी हनैने लगे लगे फाइ दङ किन्तु कोनो दायित्व करै कोनो किसु करै शुद्ध सामुं सिद्राव सिमि जों थांगो आबाय सामुं सिद्रा जों इनभल्व दङ हनै जों साइमानो आबनि कारणे जों तिनि स्टेट प्रेसिडेन्ट कक सालामनि बिसिं दिख्लायनाय नंगौ सादि हनै जों स्टेटनि बखाक दै साजामानि कारणे जों नंगौ सानानि बखाक मा फाइका सन्तोष देबरमा बसिन तागला विधानसभानि कोनो प्रक्सा कोनो पट बा दायित्व ता बकरै गाय पार्टीनि थेके बहायनो बनो क्लियर साइड जा माने कोनो दायित्व करै ब सिनि बीजेपी नि दाव कोनो कर्मी माने हिसाबै जों बनो नाहारिया काई शहीद देबरमा ताई सन्तोष देबरमा हाय बरक जे नरंनि पार्टीनि बुमुंना अमहाय खलाय कुकर्म खाय दं का बरक हाय बरक ताइबोदा दं नंनि नजरो जों साइमानो जों अबाहाय सामुं बाय खोरोंजाक बा कुकर्म बाय जारा गोदालजाक अबाहाय कोनो व्यक्ति सिनि पार्टीव दं खांगा जों आबनो आस्ते आस्ते अमहायकेनो माने साताय खायरनानि बा जों पार्टीनि थेके नरेन जों अब साइदोगै दं स्टेट प्रेसिडेन्ट करापुरि बा निर्देश जा आबाहाय बरक रंग आबाहाय कार्जकर्ता रंग जों नाया आबाहाय रंग जों साइड खायदे नि जों क्लियर मेसेज रिलिज जा आमियाव जेनो खानान पार्टी बस सबाय जा माने बरनि कारणे नेन पार्टी बस सबाय जा आमा हेन्दे वान सकमरो एक्चुअली अब जेहेतु सबायने के बसाबो जेहेतु शहीद बाय सन्तोष न बीजेपी नि पब्लिक साइमानि दङ उनका पब्लिक नि रिएक्शन होइता अब आजाव थाङै सही केना ता खबा शहीद बाय सन्तोष जदि अबाहिमा जागाव पॉलिटिकल लांयावनो दं हागे जानाय पब्लिक ताइ एलागानि जे दंग संतंनाय र आपनो पॉलिटिकली विषय नि लांयाव दं हा जानाय जों दलनि बिसिंथि जों साइनरगा सन्तोष सिनि दलनि कोनो कर्मी अब सिनि दलनि फातारनि माने दलनि आदर्श मुताबिक बसामखाया दलनि फातार बसामखाय दा हमगरे जों दलनि थेके बनो अलरेडी माने नरि रिजार्भ आबाहाय नि थाङा अच्छा पार्टी ऑफिस सबाय जां माने अब कोनो पार्टी गटो नै चंगैना हारमाया
public rom actually pulia to ba public issue ngai thanga public ni joli mu mai hoita ab ngai thanga na ga jodi মানে public da amok no khaije party office sebai mani be sangha batao clear figure chang ya মানে clear rong suya ko abo jehetu mandai bidhan sabha ni party office kalai kha abo sorok ni ayang na ga mandai kalai thanga abo mandai ni mono president bol clear khaire jai abisi na atong age rokon sisi porok tom hamya tom rok nai जों किसा किसा खबर मानि दङ साइमानि दङ पुलिस प्रशासननो जों एकदम करा करिबाबो जों गेजेजाब माने करा करिबाबो जों बंनि नजर बर तै फैजा जुदि मानजा खांगा भाइ बरनो के नता या गाति हनि जों पुलिस प्रशासननो अलरेडी साजाब आकै जे सिलाइ कगजां मानि कै बरक खाय ताबो ना सिलाइ उदार खाय माखा पुलिस ना के बरक रम खा माने नरक तामु साका अम प्रशासन जे सिलाइ कक मानि आबो निश्चय ब सिलाइ जमा मारनाय আর স্টেনি বহক্তি খাইবো সিনি রাজ্যসভানি সাংসদ সিনি স্টেনি যারা নেতৃত্ব সিনি পুলিশ প্রশাসন বড় করা করিবাবে নির্দেশনানি কক দङ অবাহাই যে ক্রংজাক আসামও যে গদালজাক বরমা কেমন তাইয়া গাদি আর যে কোন মানিখানি বংথানি দङই দङ হাগা ম জাতে খাইনা এটুকু বাত নাতে মানে সুজাগো গাঙ্গা যেমন খুমলং আমচাইয়া পলিটিক্যালি বুমংবাই মানে সিনি দলনি বুম সাवैनाय অবাহাই যে অ্যাক্টিভিটি দङ পুরাল বন্ধ খাইনানি আদিও তাও সাইকেল লাইছে सागानि फाइजिं दैसिं दिनै सिनि तागारलानि आसाम प्रतिनिधि दल स्टेट प्रेसिडेन्ट इसुं थाङै कक सालायखा सिचुएसन द बाहाय ngै दंखा गाय अबनो जों बाहाय गबति तामो खायनाय गाय अनेक किसु जों आलोचनानि माध्यम अनेक किसु कक सालायनाय बिसिं दैखायनाय आरो सन्तोष नद जों दल दङ होनै जों खानाव किन्तु दलनि कुनु सामुंग पार्टिनि कुनु सामुंग जों बनो इनभल्भ माया बानमुखिया आबन दानि जों सागाते अबन कक सालायखा आरो सागानि बाहागति दैखायनाय सिनि एसडीपी साहेब एसपी साहेब न बरक निर्देशनानि कक अबाय सामु जे फोरोंजारो नम्बर तारातारि खायनाय नरक सहद अ दाबि नारो लायखा जे बरमनो जों सहनो जों ताबो उसी ताइसिनि एसडीपी साहेब जों साहरनाय जाते खायनाव खूब तारातारि खायनाय बरमनो रमैने उपयुक्त शास्ति दानि ताइ एलागाव माने शान्ति शृंखला बजायना राखनायनि बागैनो जों सिनि जत कार्य माने शहीद ताइ सन्तोष ताइ लगियो जे तंनाय बरमनो ताको शहीद इंगे बिन कोन पोस्ट तो पमांदा आबले मानदाय नि मनो प्रश्न मेनो किसा कक सलाय खंगा जानाय बब अबाके गाइस प्रेस मिट खायनानि कक दङ अंकाय मानदायो से बेनि मंडल हिंके ब खमलुंगो फाय जे अबाहाय जे कान्द खायबाय माने कगलाय माने बुलाय माने आबो ताम दिजेन दङय मान ताम ने वान सुट एक्चुअली सिनि खमलुंग जे एलाका अब जों सरना आं नारंग त मानदाय विधानसभा सरना yang नारंग सिनि ताकला विधानसभा खलायो गांगा समावत ब्रक चलन फेरन खायने माने yang थांलायने हेमलायना अबनि बिसिङो ब्रक आर माने तंगारि सान नेने बतो आयang नानि yang नारो फायने हंगाय तो संगी साथे निश्चय तंनाय आबाहाय नंनि नजर बन लगिरि जुनाय आमते सामुं हामियाव नरं वदे मानसुक तंना नुजागिया इको बनो खा बिनि yang नानि ngene सन्तोष देव सन्तोष अंखा हेरक